जों देरहागोन आरो उनाव जोङो माने मा होनो इखो सरकार दानानै जों खामानि मावो बयखौबो जाय हेंथा हान्जाफ्रा बायदिसिना बुङो जोंसो मिथिगौ हारिनि थाखाय जों माबायदि थांखि लादों माबायदि मावबोदों आरो रायजो राजाफ्रा फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादाव जों थानायाव सोमावसारबोदों बिनिफ्राय फैना राजखान्थियाव थांनाय 5 बोसोराव नुदों जे जों बोरैहाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ जों मोजां खालामदों कलेजखौ जेरैबायदि जों मोजां खालामदों सुपार 50 बानायदों गोबां मोजां मोजां खामानि IAS ACS बरननायनि थाखाय खामानि मावदों बर' राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावदों बे गासैखौबो रायजो राजाफ्रा नुखादों दा नंखायनो दिनै सोरबा गादि लबि होन मायबा होन बिथांमोननि खोथाफ्रा जोंनियाव नांस'आ जिउ थाजासिम देहायाव सक्ति थाजासिम हारिनि थाखाय मावलांगोन बेबायदि बायदिसिना बे बुंग्रा मानसिफ्रा फैगोन आरो थांगोन बिथांमोना बायदिसिना सोंखारिगोन बुखिगोन बिथांमोननि खामानिया बेल' बिनिख्रुइ आरो बारा जेबो गैया जोंहा जाबाय सोरजिनांगौ दानांगौ जौगाहोनांगौ बिथाङा लिंहरदों आरो आं थांदों आरो बेवहाय बुंदों जिहेतु NDAआव सिट एडजास्ट खालामाखै दा नंखायनो जोङो 15 सिटआव गेलेगोन दा बिथांमोनाथ' जोंखौ हेंथा होनो हाया मानोना जोंथ' आलादा मोनसे गुबुन मोनसे इन्डिपेन्डेन्ट जों पार्टि दा नंखायनो जोङो बेखौ बिथांमोना जोंखौ जेबो बेबायदि हेंथा होनो हाया दा नंखायनो बिथाङा शुभेच्छा होदों बे हिसाबैनो जों गेलेगोन आरो जों देरहागोन आरो उनाव जोङो माने मा होनो इखो सरकार दानानै जों खामानि